खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारिया। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं मिरु सोरखारा 80 कौटि सुबुंफोरनो नभेम्बर दानसिम बेसेन नाङै माइरं आरो घिउ होगोन। बाजेटआव लानाय बिथांखिफोरखौ मावफुंनो गासैबो बिफानखौ चिफ सेक्रेटारिनि बिथोन। गिबि मन्थ्रिया आसामनि साहा मावफारियाफोरनो पाक्का न' लुनाय बिथांखिनि अन्थाइ खुन्थिया गायसनदों। राकेश पालनि माखासे सम्पथिखौ EDआ जब्द खालामबाय। IIT आव मुं थिसननो हानाय बरमानि सानै फरायसाखौ एबसु आरो बर' थुनलाइ आफादा बरायदों। क'क्राझाराव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPLआव हाबफैदों। आसामाव कर'ना भाइरासजों गुबुन सासेबाव सुबुंनि जिउ खहा। बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 बिमुं होनानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बानजायनायाव भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय। दानिया आबुं रादाब। फैगौ नभेम्बर दानसिमहालागै सोलिबाय थागोन प्रधान मन्त्रि गरिब कल्याण यजनाया। कर'ना भाइरासनि अलखदखौ नोजोर होनानै फैगौ नभेम्बर दानसिम जाग्रा आदार जगायबाय थानो नरेन्द्र मदि सोरखारा थांखि लादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मंगलबारखालि हादरजों फोनांजाबनाय हाबाफारियाव फोसावनाय बादिब्ला नभेम्बर दानसिमहालागै हादरनाङै 80 कौटिनिबो बांसिन गोरिब थाखोनि सुबुंफोरनो मिरु सोरखारा बेसेन लायाजासे दानफायाव 5 केजि माइरं आरो घिउ जगायगोन। बेनि अनगायैबो बे बिथांखिनि जोहै नखरफ्रोमनोबो बेसेन नाङै 1 केजि गथा बुट होगोन। मख'नो गोनांदि प्रधान मन्त्रि गरिब कल्याण यजनानि थाखाय मिरु सोरखारा 1.75 लाख कौटि रां फोसावनाय जादों। बाजेट जथुमाव लानाय गासैबो बिथांखि आरो आसिनिफोरखौ मावफुंनो थाखाय आसामनि चिफ सेक्रेटारि कुमार सन्जय कृष्णआ रायजोनि गासैबो बिफानखौनो बिथोन होबाय। बेनि बागै चिफ सेक्रेटारि कुमार सन्जय कृष्णआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि बाजेटआव लानाय गासैबो बिथांखिफोरखौ मावफुंनो थाखाय रायजो सोरखारा थियारि। आसामावबो कर'ना भाइरासनि अलखदनि थाखाय बिथांखिफोरखौ मावफुंनायाव हेलेम जादों। अब्लाबो गासैबो बिथांखिफोरखौ थि समावनो मावफुंनो थाखाय मोनफ्रोमबो बिफानखौ बिथोन होनाय जाबाय होननानैबो चिफ सेक्रेटारिया बुंदों। बबेखानि जुदि बबेबा बिफानाव मासि लांदां जानानै दं, बैफोर गासैबो मासिफोरावबो थिखानाय समनि गेजेरावनो गोदानै रिक्रुटमेन्ट होनो थाखाय आसामनि चिफ सेक्रेटारिया बिथोन होदों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ मंगलबारखालि नगाव जिल्लानि आमलखि साहा बागानाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों आसामनि मोन 15 साहा बागाननि मावफारियाफोरनि थाखाय पाक्का न' लुनायनि अन्थाइ खुन्थिया गायसङो। मख'नो गोनांदि गिबि खोन्दोआव बे बिथांखिनि सिङाव रायजोनि मोन 15 साहा बागाननि मावफारियाफोरनो गं 1903 पाक्का न' बानायनायनि खाबु खालामदों रायजो सोरखारा। बबेखानि गंफ्रोम पाक्का न' बानायनायनि थाखाय सोरखारा 1,30,000 रां फोसावनाय जादों। बेजों लोगोसेनो गिबि खोन्दोनि न' बानायनायनि खामानिखौ सोलिफु बोसोरनि अक्ट'बर दाननि गेजेरावनो आबुं खालामनायनिबो थांखि लादों रायजो सोरखारा। ओरैहाय आद्रा थानाय नखरफोरनोबो उननि समाव पाक्का न' बानायनायनि हाबाफारि लादों होननानै सोरखारि सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन लुथिनाय जाथायनि गाहाय दायनिगिरि राकेश पालनि माखासे सम्पथिफोरखौ एनफर्समेन्ट डाइरेक्टरेटआ जब्द खालामबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला श्रीनगरनि शक्तिगड़ र'डआव थानाय मोनसे फ्लेट आरो गुवाहाटी भाङाघराव थानाय मोनसे कमार्शियेल फ्लेटखौ एनफर्समेन्ट डाइरेक्टरेटआ जब्द खालामबाय। बेजों लोगोसेनो राकेश पालनि न'आव बोखांनो हानाय 10 लाख रांबो EDआ जब्द खालामदों। बबेखानि EDआ जब्द खालामनाय राकेश पालनि सम्पथिया खमैबो 1,40 लाख रां जागोन होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि APSCनि आगुनि मासिगिरि राकेश पालखौ एरेस्ट खालामनानै नायबिजिरनायनि जोहै रायजोआव APSCनि गेदेरथार लुथिनाय जाथाया सोराङाव फैदोंमोन। बाक्सा जिल्लानि बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय सोरां नोगोरनि माइनाव जुलि बसुमतारी आरो मृदुल बर'आ जेम्सआव उथ्रिसारना IIT आव मुं थिसनबाय। मिथिनाय बादिब्ला माइनाव जुलि बसुमतारीया IIT मन्डियायाव आरो मृदुल बर'आ IIT जधपुराव केमिस्ट्रि आयदायाव एडमिसन मोननो हाबाय। बे खौरांखौ मोननानै दिनै बरमा गुदि बर' थुनलाइ आफाद, बरमा दखरा एबसु, बरमानि पायनर एकाडेमि आरो मिरु UPPLनिफ्राय खौरां लाहैयो आरो फरायसा सानैजों लोगोसे बिसोरनि बिमा बिफाखौ आर'नाइजों बरायो। आङो मृदुल बर', आङो बरमानिनो, ओमफ्राय आङो हाइ स्कुलखौ लिटिल स्टार
हाई स्कुलि बरमायावनो खालामदोंमोन बेनिफ्राय हायर सेकेन्डारि आंनिया सेन्ट जन्सआवमोन बरमा सेन्ट जन्सआव बेनिफ्राय आंनि डिग्रिया BSc केमिस्ट्रि अनार्समोन बेयाव आं बरमा कलेजनिफ्राय आङो पास जाबोदोंमोन बेनि उनाव आङो IIT जाम एग्जाम होदोंमोन आङो लास्ट इयारनो होदोंमोन 2019आव बेयाव पास जादों आङो आंनि एडमिसना दा IIT जधपुर राजस्थानाव जाबाय आंनि मुङा माइनाव जुलि बसुमतारी आङो मेट्रिक आनजादखौ बाथौ आश्रम हाई स्कुल बरमानिफ्राय उथ्रिदों आरो हाई सेकेन्डारिखौ पायनियार एकाडेमि कलेजनिफ्राय उथ्रिदों बेनिफ्राय आङो BSc खौ केमिस्ट्रि मेजराव लादों बेखौ बजालि कलेजाव पाठशाला बेनिफ्राय दा IIT जेमाव उथ्रिनानै आङो जोबोर गोजोननाय मोन्दों आंनि जायगाया बान्दी हिमाचल प्रदेशआव बेनिफ्राय आं इयाव माबा खालामाखै प्लिज खालामाखै माबायाव इनिफ्राय बांसिन मोजां इनस्टिट्युट मोनबावगोन होननानै आरोबाव आपग्रेड खालामबावदों आरो मोजां जाबावगोन होननानै आं बेखौनो सानो मख'नो गोनांदि मृदुल बर'आ बरमानि लिटिल स्टार फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादखौ उथ्रिनायजों लोगोसे बरमानि सेन्ट जन्स फरायसालियाव HS आनजादखौ उथ्रिना बरमा जौमा फरायसालियाव BSc आनजादखौ उथ्रिदोंमोन आरो माइनाव जुलि बसुमतारीआ मेट्रिक आनजादखौ बरमा बाथौ आश्रम फरायसालिनिफ्राय उथ्रिनानै बरमानि पायनियार एकाडेमिनिफ्राय HS आरो पाठशालानि बजालि जौमा फरायसालिनिफ्राय BSc आनजादखौ उथ्रिदोंमोन। क'क्राझाराव थानाय UPPL दोलोनि गाहाय मावख'आव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गोबांसा सोद्रोमाफोरा फैनानै प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव उदाङै हाबफैदों। दोलोनि आफादगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPLआव हाबफैनाय सोद्रोमाफोरा खमैबो सा 150 जागोन। बिसोरनि गेजेराव दतमा UN ब्रह्म जुनियर कलेजनि शिवराज चन्द्र बर्मनाबो सासे होननानै मिथिनो हादों। रिपर्टनि बादिब्ला BTCआव थांनाय 17 बोसोर BFनि खुंथायखौ साबजानाय मोनैनि थाखाय आरो सोलायनांगौनि थाखाय UPPL दोलोआव हाबफैदों होननानै गोदानै जइन जाफैनाय सोद्रोमाफोरा फोरमायदों आरो फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव UPPL दोलोआनो देरहानानै सोरखार दागोन होननानैबो दाबि दैखांदों। आसामाव आरोबाव गुबुन सासे सुबुङा दिनै कर'ना भाइरासजों जिउ गोमाबाय। दिनै कर'नाजों जिउ गोमानाय सुबुंखौ गुवाहाटी मालिगाव बिजि कलेजनि थागिरि 68 बोसोर बैसोनि सुसुआबन दास होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 5 सान सिगांनिफ्रायनो सुजाबन दत्तआ गुजुनाय, गगा मोननाय आरो लोमजानायजों भुगिना दंमोन। बेनिखायनो मंगलबारखालि COVID-19 टेस्ट खालामनो थाखाय थै होनानै फैदोंमोन। नाथाय थांनाय हराव हरखाब जिउ गोमायो। ओरैहाय जिउ गोमानायनि उनाव दिनै सुजाबन दत्तनि देहायाव COVID-19 पजिटिभ रिपर्ट मोननाय जायो। बेजों लोगोसेनो आसामाव कर'नाजों जिउ गोमानाय सोद्रोमाफोरनि बिबाङा सा 12 सिम बांबाय। ओरैहाय रायजोआव आरोबाव सा 5 पुलिस जवानफोरनि देहायाव गोदानै COVID-19 पजिटिभ मोननो हादों होननानैबो सुलुङाव मिथिनो हादों। मोसानाय बिथिङाव मोसानाय बादायलायनायनि हाबाफारि बानजायनो फोसावदों बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ। मोसानाय बादायलायनायनि बिमुंखौ दोननाय जादों बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। केबल टिभि, इउटुब आरो फेसबुकफोरनि गेजेरजों फोसावनो लानाय जागोन बादायलायनाय हाबाफारि। दिनै मोनसे प्रेस कनफारेन्स खुंनानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय फोसावनाय जायोदि अनलाइननि गेजेरजों मुं थिसननाय हाबाफारिखौ दिनै थामहिनबा 1 जुलाइ 2020 इं खालारनिफ्राय जुरिनाय जाबाय। फैगौ 31 जुलाइ 2020 इं अक्ट'सिम बादायगिरिनि मुं थिसननाया जाबाय थागोन। ट्रायल मोसानाय बादायलायनाया जुरिगोन 19 सेप्तेम्बर 2020 इं अक्ट'निफ्राय। फाइनालाव देरहासार जानाय मोसागिरिनो नोगोद 5 लाख रां बान्था होनाय जागोन। उन बान्था एबा रानार्स आप बान्थानि दोहोना जाबाय 1 लाख रां। ट्रायल राउन्डनि अनगायै मोनफ्रोम बादायलायनाय हाबाफारियाव नायगिरिमोना मबाइल एबा सेलफन एबा मेलनि हेफाजाबाव गाव मोजां मोननाय मोसानाय बादायगिरिनो भट होनो हागोन। नायगिरिमोननि भटनि गेजेरजोंनो देरहासार मोसागिरिनि मुंखौ फोसावनाय जागोन। 13 बोसोर बैसोनिफ्राय 30 बोसोर बैसोनि गोसो गुदुं बादायगिरिमोना मोसानाय बादायलायनायनि थाखाय अनलाइननि गेजेरजों मुं थिसन हरनांगोन। मुं थिसननायनि फिसा जाबाय 3,000 रां।
बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गाहाय सामलाय सुजुगिरि राजेन बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदियै बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 मोसानाय बादायलायनायखौ सामलायनो थाखाय मोनसे आफाद दानानै लानाय जादों। सामलाय आफादनि मासिगिरि आरो बानजाय दिथागिरि महरै राजेन बसुमतारिखौ लाजेननानै गासै सा 27 दिथागिरि मुं थिसननाय जादों। बर'नि मुंदांखा फेस्ला एक्टर मेन्डेला, गुबै मुं दैमासा ब्रह्म, बर' सावथुननि आखा-फाखा फावथिगिरि रिंकुमनि नार्जारी, सावथुन दिथागिरि माइकेल मोसाहारि, थियेटारफोरनि नायजाब लिरगिरि देंखो ब्रह्म, थियेटारनि मोसागिरि जोंसार बर'मोनखौ सामलाय आफादाव मैखोम बिबान होनाय जादों। बेखौबो नोजोर होनांगोन दि बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि बादायलायनाय हाबाफारिया बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हलाव बानजायनाय जागोन। जेनाखि बादायलायनाय बहाय बाहागो लाहैनायाव खामानि होयो जों बेखौ मिजिं खालामदों। बेनि थाखायनो जोङो बे बान्थाखौ 5 लाखसिम दोनहैनाय जादों आरो जेननायाबो मोनगोन 1 लाख रां। बेनि थाखाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों जों मोनसे वेबसाइट खुलिनाय जाहैबाय www.bodolandinkhongtelevision.com। बे वेबसाइटआवनो गावबा गावनि नामखौ रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन आरो रेजिस्ट्रेसन खालामनायनि लोगोसेनो गावबा गावनि मोसानाय हरफानांगोन। 5 मिनिटनिफ्राय 8 मिनिटनि गेजेराव थानाय जानांगोन बे मोसानाया। जों बे मोसानायखौ जोङो श' खालामनानै जोङो दिन बार खालामनाय जागोन, थि खालामगोन जे सोर बादायगिरिखौ जों माब्ला लेंहरगोन। जोंनि बादायनाया गुबैयै सुनिबार रबिबार जागोन आरो दिनैनिफ्राय अनलाइन रेजिस्ट्रेसना जागाबाय होननानै आं फोसावदों। फैगौ 30 जुलाइ खालारसिम रेजिस्ट्रेसना जाबाय थागोन। 1 आगष्टनिफ्राय सर्ट आउट जागोन जे बादायगिरिफोरा माब्ला सोर बाहागो लाफैनो हागोन। नोजोर होनो गोनां दि बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि बादायलायनाय हाबाफारियाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हलाव बानजायनाय जागोन। स्टुडिअ हलाव बाहागो लानानै नायनो गोसो गुदुंमोननि थाखाय बाङाय बिबांनि मासि दोननाय जागोन। स्टुडिअ हलाव मोसानाय बादायलायनाय नायनो थाखाय अनलाइननि गेजेरजों बुकिं खालामनांगोन। स्टुडिअ हलाव सिट बुकिं खालामनानै नायग्राफोरनि मादाव बांसिन नायग्रानो 50,000 रां बान्था होनाय जागोन होननानैबो फोसावनाय जादों। आबुं मिथिनो आरो अनलाइननि गेजेरजों मुं थिसननो थाखाय दिनै मोनसे वेबसाइट बेखेवनाय जायो। लोगोसेनो बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि फोसावदिंनायनि थाखाय 4 एडभार्टाइज रिलिज खालामनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।